Halo लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिवालीनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय आरोना नोंथांमोनखौ जोंनि JDSB Family Vlog YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव गोसोखांनानै बरायनो थाखाय दिनै दिवालीनि मोनसे सिम्पोल ब्लग लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनालायबाय साथि लगायगासिनो बाबाया ओमफ्राय आंबो थांसै आरोना जइन जाहैनोसै आंबो ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायलांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा जोबजासिम नायलांदो लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर थ' बिदिब्ला देखायलांबाय थानोसै जोंहा सुइच बर्डखौ नुबाय मायाव खाथाबदो लाइट होनो गेलेथो दे साजायनाय खामानिया जागासिनो रायजोफोर नै बिथाङा जोंहा थिगसे साजायगासिनो भिडिअ नायनाया लानो मोनाखै इखौ लिरनांगौ दुगैनोनो मोनबावाखैसां दा मोनायावसो मोजां नुगोन दा मोजां नुनाय नङा दा मोनायाव बे गेजेराव लाइट होदों मोनसे आरे बिथां मोजांथ' र' साजायगासिनो मालाय जि गोसो होनानै नैलै बे न'खरसेया जाना थालिरबो गैया जेबो गैया आं दा नायजागाया दिवालियाव मामब्रुमब्रुमखा आंबो गुदुंनिफ्राय आंखौ गुदुंनिफ्राय ओंखारना बायदिसो नुदों रायजोफोर आं दुगैनोसै र' साफा देलायसै आं खानायाव बिबार लालायनानै दिवालीनि आं सिथ्लाबो सिबखांबाय लामाबो सिबखांबाय साफानो नै बयहाबो गायजोब्बाय फांसे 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 ओमफ्राय जोंहा फांनै गायदो आरो जोंहा फांसे गायगौमोन गारि दिहुननो दिगदार जायो नालाय फांनै गायबाय जोंहा न'बो साजायखांबाय दुगैनोसै दा देखायनोसै लोगोफोर देखायबाय बेबायदि होदों आरोना लोगोफोर बिदिनो सिम्पोल जेबो गैया लीला माने माबा लगायगासिनो आं देखायनि एसे देखायनोसै आं खोमसि खालायदो होआखै दिनै मोनसेबो लामायाव दिन जालै लायदा गनो दिन जालै लायदा दिन जार साथि सावदों होनदोब्रा हा नै कालि फुजानि साथि सावदों मादैया जुसोरां नै आबौआ साथिखौ सावगासिनो ओं नै जुसोराङा नै जोंबो साथियावनो नायदों दंबावो खोमा आइ लांजाया गबाय माबाय हिस्ट'रिकेल जोंखौ हेलौ गाय नै जोंखौ नायदो रायजोफोर बाबुखौ जांखोजों दिजलां जों मेथाइ जादों लांदो लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोनहा जोंहानि साजायनायखौ सोरांनि फोरबो ना लोगोफोर
आलारि बाथिया जेरै सोरां जोंदों बेबायदिनो बयनिबो जिउआव सोरां फैदों आरोना लोगोफोर। दे बाबु लगायदो। नै इखौ लगाय नङाबा फुलजारिखौ। इखौ दोनथ' दा दादि फैबा लगायनो हागोन। ओइ नै र' जोंहाबो लानि जोंहाबो दं। खोमसि खोमसि आरोना खोमसि खोमसि मोजांखौनो नुवाखैलै। आं nur mang बुहुमखौ लानो फैदो। थांलाय थां। दा बम गावाखै आरोना लोगोफोर साउन्ड पलुसन जायो नालाय ओरैनो माबाखिनिखौल' बानायदों। खोमसिसि फट' लाना होग्राबो गैया रावबो। दौ मा लाखो इलाय आयौ बागदावबावाखैसो गथ'आ। मालाय गावनायखौनो फिसियो। दिया सिया लगायखांबाय ओमफ्राय एसे भिडिअबो लाबाय आं खोमसि खोमलाव आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि सोरांनि फोरबो आरोना लोगोफोर सोरांनि फोरबो आलारि बाथिया जेरै सोरां होयो बिदिनो बयनिबो जिउआव सोरां लाबोदों आरोना दिवालीखौनो बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै होबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जास्ट सिम्पोल आरो ओरैनो ओमफ्राय आंबो आथुरसो बिबार लालायलायनानै लिरलायदों आरो माबायदि नुदों लोगोफोर नायनो हागोन। माने मावजिबो गैया नालाय ओंखायनो भिडिअ खालामनानै होग्रा गैया रावबो गैया आरोना। ओमफ्राय बाबायाबो आइया जिउ सोरांजों थाबाय ओमफ्राय बाबायाबो दिया सिया लगायबाय ओमफ्राय आङो चेनेल बेस्थ' जाबाय। ओमफ्राय लोगोफोर हेपि दिवाली बयनिसिमबो नोंथांमोनाबो मोजाङै मोजां थाबानो जाबाय बयबो। बेनो जास्ट सिम्पोल आरो मेम'रि थाथोंसै बेखिनिखौनो बानायबाय आङो लोगोफोर। माथो होनबावनो ना लोगोफोर बिदिनोसै बयबो मिथिखायो मानि थाखाय सावो मानि थाखाय मायो बेखौथ' बुंबाय थानांगौनि जेबो माबा गैया जास्ट ओरैनो आरोना सिम्पोल। खोमसि खोमलाव ने खोमसि खोमलाव टिं होनाखै ओइ फट' खेबदोलाय जों फट' खेबदोलाय ब्रास गानस्लायखांबाय आं जाबाय। ओरै मामा जोब्बासो नुहुरबाय थायो नोङो मोजांखौनो नुवा लाय दा मेगना बोरैबा जागोनलै मामा ना